नै जोंहा दिनै खुसिया एवजानो नागिरदों। बेनो खुसिया बेदरा। नैबे सामब्राम, हालदै, सामब्राम गुफुर, बानलु, थाव गोथां सेरबाय। राइस नोंथांमोन, जों एवजानोसै दायो। दायो सारायाव पियास हरबाय जोङो। पियासखौ दसे एवदबनानै लानोसै। बेनि उनावहाय जोङो खुसिया बेदरखौ होनाय जागोन। राइस नोंथांमोन, नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय जों खुसिया बेदरखौ माबोरै संनानै जायो, नोंथांमोनहा नायदो। दानिया जों बेयाव सामब्राम गुफुर देनाय, हाइजें देनाय गासैखौबो होनानै ज' मिसाल खालामबाय। बेनि उनावसो जोङो बेदरखौ होगोन। राइस नोंथांमोन, दानिया फैदो जोङो नैबे खुसिया बेदरखौ सारायाव होसनबाय। नोंथांमोनहा दालुगै दै, जोङो रोङा होमब्लाबो जोङो ओरैनो एसे सोलोंनायनोसै होननानै दिनै जोङो खुसिया बेदरखौ एवबाय। राइस नोंथांमोन, नोंथांमोनहा नायबानो जाबाय। जोङो दिनै प्रथम खुसिया बेदर एवजानो नागिरदों। राइस नोंथांमोन, नोंथांमोनहा नायबानो जाबाय। दाफैथ' नै मोनाखै, माबा केमेरासो खेबलाबायबाय खुसिया संग्रायाबो हनै। दानिया मोनबाय राइस नोंथांमोन, बरिया जाबाय। एबार जोङो खांनोसै। नोंथांमोन नायदो, दानिया बरिया जाखाबायलै।